Finally, yang di tangkang no, angka bawa pakai sakla dewana, dan orang sini yang kami tangi menjeboti apa ni boleh. Oh, beda dong no. Gari. Agust 2023 त्रिपुरा हास्तेव चीनी त्रिपुरा सानि थांजांनायनि बागै भारत सरकार 1984 सालनि 23 आगस्टनो दिनैनि हाय सालनो भारत संविधाननो संशोधन खालायै 49तम आइन स्रांबै त्रिपुराओ 6 शिड्यूल चालू खायमानि खायनार बागै आइन पास खायमानि ओ साल चीनी त्रिपुरा सानि बागै बेलाय केनो मुतु खालायजानाय साल যেমন স্বাধীনতা মানমানি যেরকম 15 আগস্ট যে মানমানি হাইনো त्रिपुरा सानि यागो आलादा একটা ক্ষমতা ইয়াফরে জাংমানি বইবাই সাতক জাক পিতক জাক শেখ জাক অমহাইনি ইয়াংনি याकारनानि बागै माने यगनानि बागै 1967 सालनि सिमी त्रिपुरा हास्तेव तामा कसाक तामा कुफुर जत्तनो थानसा खालायै टिउजेस संसालायै सभा खायमानि 17 बोसोरनि बिसिङावनो 1984 नि 23 आगस्ट 6 शिड्यूल जों मानखा अबनो रिक्सावैनो अबनो मुतु खालायनो अबनो परम रिवैनो अबनि बागै जों तंथलायैनो दिनै चिनी सिमना आमचाय त्रिपुरा मथा YTF TCF जत्तनो कथालायै कायसा बाइक रैली एवारनेस चिनी बररनो तैबो सायमानथं गोबां बरनो सोंनाय तामनि बागै बरक फायलाय तामनि बागै बरक थांलाय सायमानाय जे 23 तारिखा त्रिपुरा सानि साक बाय चालक जाक कायसा कन्स्टिट्यूशनल कायसा राइट मानमानि साल ओ सालनो खाबाय खुबाय बरम रुइनो दिनै पालायलायमानि साल शुधु तिनरे या खुमुलंगबो सरकारि भाबे एवं गोबां ब्लक कमिटि रक गोबां जायगा TF रक गोबां जायगा चिनी सिक्लासिमी आलादा माने जत्त जायगानो तंथक साथक खालायै दिनाव सालजों अमाहायखलाय पालाय बेलाय का हामबाय मारो बिसेसकै चिनी मसिम नाम चाइनि चिनी जारा लिडारशिप तंनाय YTF नि चिनी डिस्ट्रिक्ट अर्गानाइज सेक्रेटारि आदर्श दङ चिनी ब्लक नि वर्किंग प्रेसिडेंट राजकुमार दङ चिनी हेजामारा सब जुनाल नि चेयरमैन तायरो चिनी अभिजीत सं वाइस प्रेसिडेंट चिनी डिस्ट्रिक्ट नि ते गोबां चिनी और लिडार्स रक दङ और नुखाना TCF नि चिनी ताकुक सं दङ अमहायकै जों केबाय वालाया केबाय हामिया सालाया ओइ चिनी एलाकायाव जों काहामखाय तुमना तन्ना बागै जों जतन जों कबंनाय आं तिनि कबंना मुसुंगो 17 बोसोर बयबाय सातक जाका पिदक जाका बुतार जाका तक जाका दांगा नांखा आबनो फानो साक सयै तंमानि यागलो जों 1984 सालाव तिनि 6 शिड्यूल मामा हायनो तिनि चिनि त्रिपुरा सारक जरिनो खालगै चिनि त्रिपुरा सारक रांनि लुबबाय पथनि लुबबाय थांया ओइ थानसानि मारिओ तंखांखाय जों मानानि ताय बिसे लेरिया किन्तु ओ लेर जोंनो मानिया जात खायनानि बागै जेबाबे 80 सालो जेबाबे जोंनो चक्रान्त खायमाय ताको चक्रान्त खाय दङ चिनि बिसिङाव डिवाइडेड रुल पलिसि तुबै दङ चिनि बिसिङाव वालायनानै तगलायनानै
मिथ्या मामला केस खाई जोंनि बर'नो खैरानि खायनो बागै जे चक्रान्त खायदोंमानि आरो हयতো जों साबधान मा दंनाय एबं दिनै कयना मुसुंगौ जत्त त्रिपुरा हास्त्रि त्रिपुरा सारनो बायदि जों टाइम बिसिंनि बिसिक बारकनि बागै फानो थानजाखाय चबा खालायना म चबा पाइ माने याग्रो जों जे मोथांजांनायनि बागै जोंनो जे ता केन्द्र सरकारबो जों जे चुक्ति नां बागै जों आलोचना चलिदोंमानि आ जागाव बीजेपी नि सरिक IPFT পর্যন্ত চিনি বুবাগ্রা লগিত লাংজাক কেন্দ্র সরকার আলোচনা পয়লা দুইটা আলোচনা আনকা নেক্সট আলোচনা তাই বুंनाय এবং চিনি বাগै আকাইसा गाहाम लामा फायनाय दङ जे लामानि बिसिंथि चिनि गोबां मा बररक मासाया मानैया लेखा फरा मासैया साख्रि माया नक्रय हुक्रय लामा क्रय कारेन्ट क्रय दै क्रय बर अन्तत आलादाखे माने একটা চান্স दङ अजराव जतन खालगै बुबाग्रानि नाहार मुंनो তাই কিছা খালগৈ নাইসি দময়া বাগै त्रिपुरा हास्त्रि जत्त लुकु त्रिपुरा लुकुरक निया का तिसेब रक बुझि तो फानि बरक सिंगना लगिरि दङ हे अ जागाव जतन